Murdabat, murdabat, murdabat. Kang Mahfud Keri murdabat, murdabat, murdabat. Kami bicara, kami bicara. Absolut. Jolini hanggar, jolini hanggar, jolini hanggar. Kami bicara, kami bicara. Kami imisyone, kami terolende. Hai, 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 hai. Hai, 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 hai. Kang Mahfud Keri hai, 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 hai. Masing Hatwari hai, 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 hai. Hitesh Musuh Keri hai, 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 hai. Kang Mahfud Keri hai, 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 hai. Murdabat, murdabat, murdabat. Kang Mahfud Keri hai, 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 hai. Hai, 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 hai. Hai, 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 hai. Kang Mahfud Keri murdabat, murdabat, murdabat. Murdabat, murdabat, murdabat. Saya bicara, saya bicara. दिनै जोङो हारि हिसाबैनो जोबोद दुखु मोननाय जोङो दिन्थिदों आरो जोङो दुखु मोनदों आरो सोंखारिनो लुबैदों जाय माने 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि गासै माहारिफ्रा खौसेथियै ज'यै आरो बर' रायजो राजाया मदद होनायनि गेजेरजों बेसेबांबा गोलाव आन्दोलन खालामखांनायनि उनाव मोनसे गोरोबथा जोङो खालामनो हाबायमोन बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि गेजेराव माखासे जाय बिएससिआव सौफैयाखैमोन बिटिसिआव सौफैयाखैमोन जे बिटिआरआव गोहोखौ लाबोनो हादोंमोन जायगा फेहेरनायनि बाथ्रा लाबोनो हादोंमोन बड'लेण्डनि बायजोनि बर'फोरनि थाखायबो सुबिदा जों लाबोनो हादोंमोन आरो बिनि गेजेरजों जोंनि माने आगोलनि जे थासारि माने गोजोन गैयै थासारि बे गोजोन गैयै थासारिया जोबनायनि उनाव जोङो बिटिआर माने जानाय लोगो लोगो जोंनि गेजेराव गोजोन थासारिया सौफैदोंमोन जों बेखौ बयबो मिथिगौ दा बेखौ माने माखासे जाय बर'निनो माखासे माने दैदेनगिरि मावखांलांनायफोर बिथांमोना माने गावसिनि राजनितिक लाबालाबनि थाखाय राजनितिक गाद्दिनि थाखाय बे माने बिटिआर एकर्डखौ माने जेबो गैया बेबायदिनो माने भुवा मोनसे फोसावनायनि गेजेरजों बर' रायजो राजाखौ आरो बिटिआरनि माने ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ माने बेले बेजे लाबोनो थाखाय बिथांमोना भुवा फोसावनायनि गेजेरजों आरो आखलावबो बिथांमोना दिनै फैदों माने हाइकर्टआव माने बर'नि गोरोबथाखौ बर' मानसियानो हाइकर्टआव पिआइएल होनाया दिनै पिटिसन होनाया बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों दिनै सानसुमा खुंगुरमोन माने एकर्ड खालामनाय बिएससिखौ रावबो पिटिसन होफेराखैमोन दिनै हाग्रामामोन माने एकर्ड खालामनानै फैनाय बिटिसिखौ माने रावबो माने पिआइएल होफेराखैमोन मानोना जों बै समावबो मिथिगौ बिएससिआ बर'नि थाखाय थोजासे नङा बिटिसिआबो बर'नि थाखाय थोजासे नङा नाथाय सम आरो थासारिया नारसिनदों एकर्ड खालामनो बिनि थाखाय खालामनो गोनां जादों दिनैबो सम आरो थासारिया बर'फोरखौ नारसिनदों एकर्ड खालामनो थाखाय बिनि थाखाय दिनै नंगौ थोजासे जानो हाया जानो हागौ नाथाय बिटिआरनि गेजेरजों जोंहा माने गोबां आरो बिटिसिआव मोनै बिटिआरआव मोनै जोङो बेखौ मोनफुंनो हाबाय दिनै दा बेनिखायनो जोङो दुखु फोरमायदों आरो बिथांमोनखौ जोङो माने हारिनि मोनसे माने मा होनो बेखौ एकदम हांगार होननानै जों दिनै बुंनांगोन जोलैनि हांगार होननानै जों बुंनांगोन दिनै बिथांमोनखौ जे सानसुमा खुंगुरमोननि दैदेननायावनो खाम्फा माने बरगयारिमोननि दैदेननायावनो दिनै चन्दन ब्रह्ममोननि दैदेननायावनो बे दिनै जादों दिननाथमोन बायदिया दिनै बेयाव थाफानो नाङामोन जोङो लुबैदों आरो जों मिथिदों दा माखासे मानसिफोरखौ फाव फान्दायनानै सिगनेसार लांनानै दिनै माने थगायनानै खैसाराव खोख्लैदों गोसो गैयामोन माखासे मानसिया बे पिआइएलआव सिगनेसार होनो बेखौ जों मिथिदों दा माखासे बुद्धिबान मानसिफ्रा जायफ्रा राजनितिकनि प्रलोभन माने लाबाय थाग्रा आरो राजनितिकनि खैसारि खालामबाय थाग्रा बिथांमोना बे खामानिखौ मावदों होननानै जों दिनै मिथिदों जोङो बेखौ बिथांमोना बर'नि फिसाबा बिथांमोना बेखौ उइद्र खालामनांगौ नङाबा बर' समाजा बिथांमोनखौ जों गनायनो हानाय नङा इयुनाव जोङो बिथांमोनखौ बर'नि जायगा जों मालाबाबो होनो हानाय नङा बिथांमोना जे लुबैनाय बे फेलें जागोन बेखौ जोङो रोखायै बर' हारि हिसाबै जों बुंनो हायो जोङो नुबाय माने दिनै पिआइएलआव सिगनेसार होग्राफ्रा गासै 95 जन दं बेनिखायनो बिथांमोनखौ सकल जोङो खालामनाय जाबाय जोङो सिनायबाय दिनै बिथांमोनखौ बर' हारिनि गेजेराव माने अगेन गियाननि मानसिफ्रा बिसोरनो होननानै दिनै जों सिनायबाय बिनि थाखाय जोङो होनाय जादों जिथिदुवा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मिरुनि बिथोन बायदियै जेनाखि माखासे जोलैनि हांगार जोङो बेखौ बुंनांगोन बिथांमोनहा बिटिआर एकर्डनि हेंथायै पिआइएल होबाय गुवाहाटि हाइकर्टआव बेखौ जोङो दुखु मोनदों आरो बेखौनो दिनै दुखु मोननाय फोरमायदों दिनै जों बेखौनो बुंनो हायो जाय दिनैहाय पिआइएल होदों बिथांमोनहा
नैबे ओनसोलाव गोजोन थासारिखौ लुगैया दा जों दिनै मिथिबाय बै समाव जोंनि ओनसोलाव जेनाखि गोजोन थासारि मोनाखैमोन बा गोजोन थासारि गैयामोन बै समाव बिथांमोननि फाव फान्दायनि गेजेरजोंनो जोंनि नैबे ओनसोलाव बेबायदि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जे दाङाबाजि जानाय जोङो दिनै मिथिफैबाय बिथांमोननि फाव फान्दायनि गेजेरजोंनो बैबायदि थासारिया जादोंमोन आरो दिनै बे मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों जोंनि नैबे ओनसोलाव मोनसे सान्थि परिबेस फैबायमोन आरो बे सान्थि परिबेसखौ बिथांमोनहा दिनै लुगैयाखै आरो सनितपुर बिश्वनाथनि जाय बिथांमोनहा दिनैहाय बड'लेण्ड हालामाव हाबनो गोसो जादों बिथांमोनहा जोबोद नासयनाय जादों आरो बै गहपुरनि जेनाखि मुंख्लंफोर बिथांमोनहा लाजि फोनांनाय जादों होननानै आं सानो